गुड मर्निं सनाफोर फुंबिलिफोराव नोंसोरखौ अननाय सिबिनाय जासिहरग्रोबाय दे मादैया आखाइ खबजबैनो। आसा खालामो दे दिनैनि दिनावबो मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै सनाफोर जायफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबो बेबो अननानै लाइक खालामहर, साबस्क्राइब खालामहर, कमेन्ट खालामहर दे सनाफोर। दिनैनि दिनावथ' मा दिन नोंसोरो मिन्थिखायोनो सनाफोर ओखिफोर दिनै 2024 अक्ट'बरनि 29 तारिख दिनै मंगलबार दिनाव मा दिन बेखौथ' नोंसोरो बयबो मिथिखायो। दानि जुगावथ' बयबो गोरों गोरा सिखिथ' जुग जाहैबाय, मबाइलाव सेरनानै नायबानो नुयै जाहैबाय। दिनैनि दिनाव जाहैदों धनतेरसनि दिन सनाफोर। बे दिनाव मा बायोब्ला मोजां बेखौ नोंथांमोनहाथ' मिथिखायोनो। दिनैनि 29 तारिख मंगलबारनि 10:32निफ्राय गाबोननि दिनसिम बायनो हागोन दे सनाफोर ओखिफोर। बे दिनाव मा बायोब्ला मोजां बेखौ आं एसेबाबो मोननैसो खोन्थालांसै। सना बायनो हायोबाथ' मोजाङानो जाहैबाय सनाफोर। सनाखौ मालाय सोर साबसेया बायनो हानो सनाफोर। जायहा थाखा फैसा दं बेहासो बायनो हानोसै। बिनि अनगायैबो माखासे बुस्थुफोर बायनो हायो सनाफोर। जायहा जेबो सना रुफा बायनो हाया बियो फुजानि थाखाय पितलनि बुस्थुफोर बायनो हायो। न' सिबनो थाखाय गोनांथि जायो जोंहा हासिब, बेबो लक्ष्मी। हासिबाबो मोनसे लक्ष्मी सनाफोर। बेखौबो बायनानै लाबोनो हायो। जेनेबा न'नि बारियाव फोनो थाखाय दुन्दिया बेगर, लाफा बेगर, लाइ बेगर बेफोरखौबो बायनो हायो दे सनाफोर। बेफोर बुस्थुआ मा जों मिन्थिफेरामोनो। आं 10 बोसोरनि सिगाङाव बेखौ आं जेबो मिथियामोन। आंनि हौवायाबो बेखौ दोनोमोन सनाफोर, दोनबाबो आं मिथियामोन। उनाव बिनिफ्राय मिथिना मोनबाय, सोरबा गुबुननिफ्राय मिथिनानै मोनबाय धनतेरस बुस्थुआ मा, बेखौ बायोबा न'खराव लक्ष्मी फैयो, न'खराव सान्ति फैयो होननानै बुंबाय। दा बेखौ होनबाय नालाय आंबो बेफोर नियम निथिखौ दा आंबो एसेबाबो सोलोंनानै लाबाय आरो। आंजों लोगोसे दा आंनि बिजावजालिफोरनोबो खिन्थिलांबाय, बिसोरबो आंजोंनो दा नियम निथिफोरखौ फालिफायो। एसेबाबो जोङो फेलेब फेलेबबाबो खम दामैबाबो जोङो सनाखौनो बायो सनाफोर। जोङो बेखौ बायनानै ओरैनो दोना सनाफोर। जों न'आव लाबोनानै बिमा लक्ष्मीनि रुमाव, न'आव इसिं खनायाव जोङो एसेबाबो लाइजौआव बहायनानै जोङो बेखौ बावो। बावनानैसो उनाव जों बोखारनानै गाव गावनि दोननांगौ जायगायाव दोनो। गानग्राबाथ' गानबायबानो, दोनग्राबा दोनबाय सनाफोर। जोङो बिसिनि ज्योतिषी बिद्यानि नियमै जों थाङा। जोंहा जोंनि गोसो बायदि न'खराव जेरै इसोरखौ फुजा होयो बेबायदि नियम निथिजोंसो जोङो बेखौ पालन खालामो। दानि जुगावथ' बयबो मिथियो सनाफोर, मिथिबाबो सोरबाफोर सासे सानैया मिथिया, मानो जोंनो खोन्थायाखै होननाय थायो नालाय। आं एसेबाबो बे दिनखौ फोरमायहरबाय दे सनाफोर। नोंसोरो भिडिअखौल' जोबजासिम नायलांदो। बेजों लोगोसे आं न'खरनि मा न'खरनि फेमिलियाव सोरबा अबेबा थांनाय अबेबा फैनाय, जानाय लोंनाय बेफोरनि सोमोन्दै देखायलांसैलाय दे सनाफोर। नोंसोरबो भिडिअखौ जोबजासिम नायदोलाय। मादैया दिनैनि दिनाव भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दे सनाफोर। नोंसोरबो दिनैनि दिनाव आंजों लोगोसेयाव थाफादोलाय दे सनाफोर ओखिफोर। आं मोनसे जिनिसखौ नोंसोरनो फोरमायलांनो बावदों दे सनाफोर ओखिफोर। बे जिनिसखौ नोंसोरो दिनैनि दिनाव बायाबानो जाबाय आरो। लहा लहि बुस्थुफोरखौ दिनैनि दिनाव दा लाबोसै दे सनाफोर। ग्लासनि बुस्थुफोरखौ दिनैनि दिनाव दा बायसै। दस्रा दिनाव बायबाबो दे सनाफोर ओखिफोर। बेखौ आं दहाय फोरमायनो बावदों दे सनाफोर। नै जोंहा मुला सायबाय, एवजानोसै। थाजा थाजा लाबोनाय, गोथां गोथां जा गोदै जाखागोन। लकेल गामिनि मुला। गेस्रेमथार। मुलाखौ एवनोसै नै जोंहा। जा गोदै जाखागोन।
रायजोफोर नै ओंखाम जानोसै नैबे उसुमै बिदै नाजों आं थोरसियाव लानोसै दे सनाफोर आं दिनै संनायखौ देखायासै जेबो हाखु दाखु नैबे नै थालिरजों नाजों रायजोफोर मुला एवनाय लाबाय नै अमा सावदों जोंहा अमा सावनाय जानोसै अमा हांनाय नायलांदोंल' सिनेमा नायनो नागिरदों रायजोफोर जोङो बै जों लागो खाथि आदाबारियाव जानो नागिरदों गथ'फोर नायनो दावराव जादों नायनोसै जोंबो नुलाय जाया नायलांबाय थादो रायजोफोर जोंनि भिडिअखौ हाखु दाखु जाबाय मादैमोनहा गावनि हारिजों हारि देखायलायनायखौ नायाबा सोरथो नायबावनो गुबुन हारियाथ' नायखायानो जोंनि बर'नि फिल्मफोरखौ दासिमबो अबेबा जायगायाव जोंनि हारिखौ नेग्लेक्ट खालामबावो मादैमोनहा ओंखामखौ बयनोबो जयैनो खुरनानै होखाबाय हौवाफ्रा गथ'फ्रा बायहेरायाव जाबाय जों बिजावजालि साथामा न' सिङाव जाबाय रायजोफोर हाखु दाखु सनाफोर अमाया गोथावसो जाबावदोंना जागौ लोंगौ मानि मादैमोनहा 8:30 बारहैखासिगोन मादैया दैखौसो गांखावलाबायलायबाय उसुमियाबो गोथाव जादोंमोन मादैया फिल्मनि मुंखौ मोनथिथ'वा दा थांनानै नुहैबासो मोनथिसिगोन मा फिल्मखौ नुहैयो मादैया भइस चेन्जआव गगा मोनदों दे सनाफोर ओंखायनो आंनि आवाजखौ बोरैबा खोनानाय मोनदोंना रायजोफोर ओंखाम ओंख्रिखौलाय जा गोथाव मोनदोंमोन मादैया फिल्म नायनो थाखायनो एखे खाबदाब जाथारबाय मादैया एखे सवा सस्लाबला जाथारबाय दे सनाफोर ओंख्रिफोर लावगोन नै बेखौबो थांफैयो ओइ दे थांग्रो फिल्म नायनोखाय मादैया ओंखाम जानायखौबो जि हाखु दाखु जाबाय इसेयावनो जाखांबाय मादैया आइजोफोर नै जोंहा ओंखारबाय नायनो मोना खोमसि मोनालायथारबाय जायै लोङै ओंखारनाया जायगायाव सफैबाय रायजोफोर फिल्मनि नामा जाहैदों जोहोलाव जांगिला रायजोफोर नै हाबनोसै सिङाव नायबासो मोनथिसिगोन सनाफोर ओख्रिफोर फिल्मा माबायदि खोमसिसो नै सिङाव बैथिं एसे गेजेरथिं हाबबाय जिरायनोसै फिल्मा जागायबायानो रायजोफोर आङो एसे सेबखांनानै लादों फिल्मखौ बिनि सायाव माबाफोर गाज्रि जादोंब्ला आंखौ निमाहा होदो सनाफोर फिल्मनि रलाव जोंहा फाफुलि गयारियाबो बिराद मोजां रल खालामदों बिनि हासबेन्ड जानायाबो बिराद मोजां रल खालामदों एक्टर एक्ट्रिसआबो मोजां रल खालामदों बिनि गेजेराव माखासे बायदिसिना रल लानाय बिसोरबो मोजांखौनो खालामजोबदों फिल्मा जोबोद मोजाङानो जादों आंथ' बिराद मोजां मोनदों रायजोफोर फिल्मखौ नोंसोरबो सोरबाफोर खाथि खालायाव लाबोनानै दिन्थिफैयोबा नोंसोरबो नाय बर'आ बर'जों नायलायाबा गुबुन हारियालाय जोंनि हारिखौ बबेहायथो नायनो सनाफोर ओख्रिफोर दुखुनांथाव फिल्मा जोबोरैनो न'खरनि काहानि बिराद
बिदा बिनानाव बिबाजै अनलायनाय बेफोरखौ सुथ्रुआ थेर बेथेर खालामलांनाय मिलन जालायबाय रायजोफोर आंथ' बहुद गाबनो ओंखारदों दुखुखौ आंहा बेबायदि फेमिलिनि होनबा बिराद गाबनो ओंखारो रायजोफोर सिनेमाया गबाय रायजोफोर गनानै बायह्रायाव ओंखारबाय जोङो गासिबो खोमसि खोमसिसो जाजोब्बाय दे रायजोफोर आंनि देखायनाया नायद' बयबो गनानै होंगो दोंगो जालायबाय 12थायानो बाजिबाय रायजोफोर जोंहा न'निफ्रायबो डिस्टार्ब खालामला होननानै गारि लेंहरासै गथ'फोरखौ लानानै जोङो थाबायबोबाय हरावनो खस्थ'बाबो न'आव मोनफैनायजों 12था बारफैनाय जाफैबाय सनाफोर माथो खालामबावनो नायनोबो लुबैयो नालाय गावनि हारिनि फिल्मखौ गथ'फ्राबो नायनो लुबैबाय आंनि भिडिअ'खौबो सनाफोर ओखिफोर जोबजासिम नायदो आंनि भिडिअ'आबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय गुड नाइट